गैया जोंहा सावनायानो थायाखै र' दासो सावनो नागिरदों। दे। आयै मा दाबो फिथा सावाखै जोंहा सावदो माबारै जानोसै। सावगासिनो र' आबा बै गाग्लेमा गोसोम रानियानो माबा दैले मावगासिनो खामानिफोरखौ दिनै। आयं मायो गादावरि आयं फिथाफोरा सावदो माबारै मालायबा मानसिफोरा सावनानै जाबायानो जोंहासो गैया दाहालागि। सावनि र' आयं सावनि दुगैग्रोनि आं। दुगैबावाखैसो नोङो मानो मानसिया बादुलि रखम दिन्थिबाय थादों नोङो हा आयं दे माबारै दुगैदो फिथाफोरा सावदो जानांगौ। आरो मा मानसियानो मोखां सोम मा जादों नोंहा हा? आंसो मिथिगौ आंनि गोसोआरि बेसेबा बायग्लिना दङ। दे थां दुगैयाखैबा थाब दुगैनानै फिथाफोरा सावदो थां। दुगैहैनि र'। नङा मानसिया मा जामारदों माथो मानसिखौनो माबा दुखु रखम नुबाय थादों आं। मायबाफोर दुखुसो जादों नामा इबा बिहा? जानोहाय ना न'खरफोरावसो मायबाफोर जादोंबा? दाखालिनिफ्रायनो मोखांखौ सोम नुगासिनो आं खिन्थायाखैसोमोन। औ आंबोथ'। ओमफ्राय बिहामजो लालाय मा सावबायना सावाखैनो फिथा? सावलाया थायो मालायबा जाबायानो। दा जोंहासो माला सावो माला मोनजागोन। मालायबा बिबारिया खथ' खारहा दङ मालाबानो सावबायबो जाबायबो। नोंसोरनि बायदि बादुलि नङाथ' दोखो मावबायबो जाबायबो। दा जोंहासो माला सावखाङो। गांजेमा गोसोम रानि आयं मा दाबो सावखायाखै नामा थावनि फिथाखौनो? सावखांसिगोन नै आयं। दे थावनि फिथाखौ सावखांबा एन्थाब फिथाखौ सावदो। जागोन दे गादावरि आयं। नोंहालाय जायाखै नामा जादो मा सावबायल' थाखो नोंलाय? गोसो गैयालै। मा गोसो गैया? नोंलाय माथो ओरैनो फिथा जानो बेसेबा मोजां मोनलै दिनै मा गोसो गैया जालायखो? आरो फुंनिफ्राय जेबो जायाखैबो माथो ओंखामबो जायाखै जादो माथो जेबोखौनो जानाय नुवाखै आं नोंखौ दिनै। गोसो जायाखैलै जानो। मा जादों नोंहा गांजेमा गोसोम रानि? माथो नोंनि मोखांखौ दाखालिनिफ्रायनो बोरैबा नुगासिनो आं माने मानसिखौनो खुसि गैयि नुगासिनो आं नोंखौ मानो? जेबो जायाखैलै आब' माने न'खौ गोसोखांदों आं। हा साननैसो थानानै माथो नोंसानाव थांखागोनानो। थेवब्लाबो माने मागोखाय गोसोखांदों आं। दे साननैसोनि उनाव थांखागोन दे। ओमफ्राय नोंखौ टिलुआ फन खालामाखै मागोनि? ओहो हराखै फन। मानो हरबाय थानो माने नोंथ' बिनि गार्लफ्रेन्ड नङाना। गार्लफ्रेन्डबासो फन हरबाय थागौमोन नङा होमबा लैथोसि आब'? औ नंगौथ'र'। दे सावबाय था नोंहा। जागोन दे। नुदों एसेबां सैथानखा लैथोसि आब'आबो आंलाय आद्रिसो सानदोंमोन। नोंसोरनि मोजां मोननायखौ नुनानैथ' आंहा खुसि गैया जादों। मानो होनबा आंबा जाय सेंग्राखौ सिरि फसायखुमानानै दङमोन नोंसोरखौ मेगन सानानैलाय आंहालाय आरो मा लाब मोननोलै? मालाय सानैबो मोजां मोनलायथारो मेगन साना मा लाब मोनमारनो आंलाय? साना दे थेवब्लाबो दुखु मोनो आरोहाय। आं बायदि रुवाथिखौलाय टिलुआलाय अबाव फसायनो अबाव मोजां मोननो? फारसेथिंजाय साइसबो गैया गोसोम बन्दिदि फरायनायबो गैया। जाबाय र' एन्थाब फिथाया। दानियाबा थावनि फिथाखौ सावनोसै। उदैयाबो बुंजोबना थाबाय बिबारि आब'आ ना बेदर लाबोनायजों जानानै उदैयानो बेसेबा थोन मोनगारगारबाय। आइ एन्थाब फिथाखौ सावखांबाय? औ आयै एन्थाब फिथाखौ सावखांबाय र'। दानियाबा थावनि फिथाखौ सावनोसै। आं सावनि दे आइ नोङो एसे जिरायथ' आथिङा खस्थ' मोनगोन नोंनिया। खस्थ' मोना दे आयै थां नोङो गुबुन खामानि मावै आं फिथाखौ सावगोन। माबा मोनसे खामानि माव आयै माबा थावनि फिथाखौ सावनोसै ना नोङो थावखौ सोहैथां पेकेटनि थावखौ। दे जागोन दे। आयै नायै बेदर ओंखाम जानानै उदैखौनो थोन मोनबाय आं दिनै जासुना लादों नालाय। उदै थोन मोनदोंबालाय माथो नों फिथाखौनो जानो हानाय नङा? औ बेनोथ' दाथ' फिथाखौनो जानो हानाय नंला आं गाबोन जासिगोन दे। ओंखामखौनो बुरजाद्राय जाना लादों आं दिनै गोरनायालागै जाखादों। जाया मा जानो दिनै एसेबां गोथाव संखादों आब'आ। आयौ अमा बेदराथ' अमा बेदर दाउ बेदरा ओरैबायदि गोथाव जाखादों आरो नायाबो
लावदुमाबो एसेबां गोथावखा। आइ आंबो बेसेबा गोथाव मोनथारदों। आंबो बुरजा जादोंथ' दिनै आइ ओंखामखौ। आंबो उदैखौ थोन थोन मोनदों। बेदरखौबो लाबोदों बुरजासो मानि लाबोदों। दाउ बेदरखौनो माथो सेरसेसो लाबोखादोंना आइ? 2 किल' मानिनो दाउ बेदरा। आरो बिसोरा सानैल'ना जाख'नो हाया। आरो मालाय जाबाय थायोना, बेनिखायनो बारा इन्ट्रेस्ट गैया। जों आरो जानोनो मोना। आयै आधायानो दंबावो। गुदुं खालामबावदे, अबावबा सेवगोन बेदरा। गाबोन समफोरालागै जानांगौ। सेवा दे सेवा, मानो सेवनो? आं मोजाङै फुदुंना दोनखादों, आरो दायो खेबसे फुदुंबावगोनसो। फुदुंबा अबावबा सेवगोनसो। गथ'आ अननानै होफैनायखायसो मोनजाबाय दे, बुरजासो मानि मोनजाबाय। बिबारि आब'मोना मा एसे मोजां न' आयै? आइ मोजांथ' र'। आयै थांदो थां, थावनि फिथाखौ सावनोसै आं। थावासो हैदो। ओमफ्राय बाथौखौ लिरगोन नामा आयै नोङो? नों लिराबा आं लिरगोन दे दा फिथा सावखांनानै। बाथौखौ आं लिरगोन दे आइ, नोङो लिराबाबो जागोन। नोंहा गाबोन लिरबानो जाबाय। जागोन दे होमबा। बा मोस्रोमागै, माथो नोङो फिथा सावनो रोंसोगौलै। इसे ओरैनो। बारा आरो मोजाङै रोङा। नाथाय रायमोनाबो लावदुम फिथाखौ खिन्थु आं मोजाङै रोङा दे सावनो। रोंगौ दे, मानो रोङा जानो। दैरे नों सावनायालाय मोजाङानो जादों माथो। बारा मोजां जायाखै दे आब'। गावगायासो जि मोजाङै सावनो रोंखागौ। नोंबो रोंगौ आरोलै। फिथा सावखाङाखै न' नोंसोरो? ओहो आगै, सावखांथ'वाखै र'। सिखानो हादों नों आगै? दानि सागानायनि मुलि जादोंमोन ना, एसे सागादों। आं दुगैनो नायदों र' बाजै। दै गुसुजों दुगैनाङा दे आगै, आं नोंनि थाखाय दै फुदुंना दोनखादों दे, बैयाव दङ। दै फुदुंदों? दे होमबालाय आं दै गुदुंजोंनो दुगैगोन दे बाजै। दे दुगै आगै। ओमफ्राय बाजै, आंलाय फिथा मोनजागोन ना मोनजाया? माबा सनाथि आब', नोङो लावदुम फिथाखौल' जाबानो जाबाय। माइब्रा माइरंनि फिथा जानाङा। माबा बांद्राय जायोनो सानाय सुनायफोरा। आंलाय एन्थाब फिथा जानो लुबैदोंमोन, आरो थावनि फिथाबो जानो लुबैदोंमोन। दे जानो लुबैथारदोंबालाय नोङो गांसे गांसे जाबानो जाबाय आब'। मोस्रोम आगै, गांसे गांसे जानाय नायगोन दे। मानो होनबा जानो लुबैसोदों आं। दे जानो हागोन दे। दे होमबा नोंसोरो सावबाय थादो मोस्रोम आगै, आं दुगैहैनि र'। दे दुगैहै आब'। लाइमोन आब', सनाथि आब'आ एसेबां हामलांजोब्बाय न'? औलै मोस्रोम आगै, मोस्रोम आगै, डक्टरनो लांबा हामगौमोन। दा डक्टर गिदिरानो फैयाखैनो, बेनिखायनो लाङाखै। मानो फैयाखैनो डक्टरा? बेमार जाना दंनो बिबो। आयु। बा गथ'फोर, माथो सावखांजोबसिगोनानो नोंसोरलाय? आंनिया जाबाय दे, सावखांबाय। दे सावखांजोब्बायबालाय साहाखौनो एसे फुदुंदो। साहाजों जानोसै फिथाखौ। जागोन दे मादै। ओमफ्राय थावनि फिथाखौ दानो सावथ'वाबा? दे दा दसे उनाव सावनो हागोन दे आइ। माबा साहाखौ फुदुंग्रो, लोंग्रोनि साहा। साहा गांबाय आंखौ, लावदुम फिथाजों लोंनोसै। जागोन दे मादै, फुदुंनि र'। ओमफ्राय बिबारिमोनखौ खबर लायाखै? मा जादों, मा सावदों, मा सावाखै? लाथ'वाखै र', दसे उनावसो लागोन मादै। आब'आबो सोलाबाखै खोना मादै, बेनिखायनो हराखै बिबो। दे दायो खबर लाबानो जाबाय खेबसे। मादै, लागोन र'। थावनि फिथाखौसो सावनाय जानाय नंला, थावानो गैया। जागोन दे, एन्थाब फिथा आरो लावदुम फिथाखौनो जासाबनोसै। जा लाना जा आइ। लावदुम फिथाखौसो जानो? दे जा। दे आइ जा, लावदुम फिथाखौबो जा, एन्थाब फिथाखौबो जा। दे जा आइ, गोथाव मोनदों नोङो? दे आं जागोन दे, नों जाग्रोनाय।
मालायबा दाब्ले आब'आ न'आवनो फिथा सावनाय खाना जानायनि बेस्थ'। जा फिथायानो खाना दे आइ जा। दे मालाय दाब्ले आब'आ दायो सोलाबा फैगोन दे। नोंहा जाग्रोनाय फिथाखौ। जादोहाय गथ'आ गोथाव मोनमारदों खोना। दे जाय जा। जा आइ जा।